Siri? मा जाखो? नोंहा दिनै उल्थायै बहा थांनो जाखो? लोगोनाव थांना फैनि। थुदो आंबो थांफानि। थुदो होमबालाय। सामार भेकेसनाव माथो खालामनो सानदों? मा जायो? बेरायनोसो थांनो लुगैदों आं। नोंलाय? आंबो बेरायनो थांगोन। बहा? जेराव-मेराव। जेराव-मेराव मानो? जेराव गोसो जायो बेयावनो थांसै। नोंसोरलाय अबाव थांनो नागिरदों? थांनोथ' लुबैदों। आदामोनहासो मा बुङोथाय? थांनो जायोबा खबर होबानो जाबाय आं थांफानोसै। लोगोनि न'आव मोनबाय दे। नंगौ नामा? दे होमबालाय थांदो। औ दे। बाय। With a quick bouncer, thudding into the wicketkeeper's gloves. Good pace on that one. Yeah, this is Tendulkar's wicket. You can see the slight movement. That was enough because he was trusting the pitch and playing through the line. Ada, आं सामार भेकेसनाव बेरायनो थांनो लुबैदोंमोन। माथो बेरायनो लुबैलायखोसै नोंलाय? थांफेरानो? प्लिज आदा, थांगोन ना? हा बहाथो थांनो लुबैदों? नों जेराव लाङो बेयावनो थांगोन? गाव बहा थांगोन? बेखौ मिथिया जाम्बिया। आं माब्लाबा थांफेरनायखाय मिथिनांगौ आरो। मा जालायखो? बहा थांनो ओंखारदों? बाजै, आं सामार भेकेसनाव बेरायनो थांनो नागिरदों। बहा? पिकनिकआव नामा? बहा थांनो गावनो मिथियाब्ला आंलाय बहा लांलायखो? बाजै, प्लिज ना, नों माबा मोनसे खालामदो ना। जाम्बिया, लांदोहाय नोंना नांखौ बेरायनानै लाना फैदो। आंलाय बहा सम मोननोसै? खामानियानो आंहा बांद्राय जादों, मिथिबाय? नोंहा सोरबा लोगोफोरखौ ला थांदोसै। दोनथ'नो हाया होमबा साननैसो खामानिफोरखौ? नै, आंहासो दाय जाहैलायबाय। दे, दोनना फैगोन दे। बै आंनि लोगो अरांनियावनो। जायगायाबो जोबोद मोजां। गोसोबा सिटि नायदो, गोसोबा सिनारि नायदो। जाया होमबा? थेंक इउ आदा। जिरि, नों दे दोननानैल'सो फैगोन। नों सासे लोगो नागिरनानै लादो। बिनिफ्राय साननैसो बेरायनानै फैदो। लोगो। येस, हेमनखौ लांफागोन आदा। हेमन? सोर बिलाय? सेंग्रासो लांफानोसै नों? मा जानो, लोगोसो। थेवबो जेबो जाया दे। आंहा जिरिनि सायाव फोथायनाय दङ। लांथोंसै दे। गावनि गोसो बायदियै लोगो नङाबा बेरायनानैबो मोजां नाङा, नङा होमबा जिरि? दे होमब्लालाय, नोंसोरनि गोसो बायदिनो जाथोंसै। थेंक इउ बाजै। फाग्लिया। थांनो होनदोंमोन? जेराव-मेराव होनदोंमोन, मानो? माने नों आंजों थांफानो? बहा? आंकोल मोननाव थांनो। थांजागोन दे। मा थांजागोन? थांगोन होनना। अके, थांगोन दे। साननैसो थानानै जायगा नायनोसै। जायगायाबो जोबोद समायनाथारनो। सिटि नायनोबा सिटि नायनो हागोन। आरो सिनारि नायनोबा सिनारि नायनो हागोन। आं आदामोननो खिन्थाखाबाय नोंखौ लांफाखागोन होननानै। दे, सम फैथोंसै। सम फैथोंसै नङा, गाबोननो। दे, जागोन दे, थांगोन। थेंक इउ।
माने एफाग्राब गोबाव जाखो आदै? जानोलै देलायबाय थादो नामा हिन्जाव मानसिनि खोथाथ'। नायना फैनि होमबा आं। थांलाय थाबनो लाना फै। सिरि मा दाबो जायाब्रा? जि जाबनायखौ नुवाखै नोंहा? एफा गोबाव? मा हाया हास्लाबा? नै मबाइला बावलांगोनबो। बेगा लाना फै। मासि गिलिरलै। मा लासखो? मा एसे गोबावद्रा नोंसोरलाय? लेडिस ना। फैदो माबार। आंहाबो थाब सफैथारनांगौ। फैदो फै। वेलकाम सफैबायानो? औ सफैबाय। मा खबर? माब्रै दं? आरो माब्रै जाबावोब्रा बिदिनो दङ। नोंनालाय? दङ माथो जाबावनांगौ। दे हामदों दे। अरां मोनसे खोथा जाबाय। आंना मेसेजआबो न'आव हारसिं जायो। बेनिखायनो आं थांफिननांगोन। नों बेसोर सानैखौ लाखिदो। बिदि माब्रै जानो? नों एसे गोबावनि उनाव फैदों। सरि आइ एम एक्सट्रिमलि सरि। उनाव लांफैब्ला जों मेसेजजों ओंजों फैनानै खुब इन्जय खालामगोन। दिनै नांलिया दे। साहा दै माबाफोरथ' लोंलां? नांलिया दे अफिसावबो खामानिया नोंथ' मिथिखायो। दे होमब्लालाय नोंनिसो गोसोसै। एसेबां हाखादारा जाबायब्लालाय आंलाय माथो होनबावनो। दे होमब्लालाय खालायदो नोंसोर। आं थांग्रोनोसै। आरे हेन्डसेकथ' मारिलां। सरि। अके दे थांदो। हेभ ए गुड दे। नोंसोर थालायदो। आं थांनोसै। बाय। फैदो सिङाव जिरायफैदो। मा मुं होनदोंमोनलाय? सिरि। आंना हेमन। नाइस नेम। जोंहा सासेयाबा मिउजिक दामगासिनो दं। सोर? फिसालाया समबारा। आंबो मिउजिक मोजां मोनो आंकोल। आंबो मोजां मोनद्राय नङा आंकोल। आंबो मिउजिक जोबोद मोजां मोनो। थां लोगो हमै थां। बे गावनि रुमावनो दङ। आरो नोंसिनि रुमा नैबे मोनसेजों आरो नैबे मोनसेजों। दे होनबा। गोदान टिउन कम्प'ज खालामदों नामा? औ। बाय दा वे जिरिना। बेलाय सोरथो? बियो आंनि लोगो हेमन। हाय नाइस टु मिट इउ। सेम टु इउ। नोंसोरथ' हलिडेयाव बेरायनो फैदों नङासे? अभियासलि। होनबाथ' नोंसोरखौ बेरायहोनाया आंनिसो खामानि। दा आंहाथ' सम गैया। मिउजिक क्लास दं। दा आंहा थांनांगौ जाबाय। होमबा जोंबो थांफानो नामा? आं जोबोद मेंनाय मोनदों। होमबा आं थांसै, नों रेस्ट लादो। डु इउ लाभ मिउजिक? या। देन लेट्स गो। बाय जिरि। बाय बाय। बबेनि मैना जालायखोलाय? हाय बेबि, व्हाट्स आप? रावबो गैया नामा ब्रा? गैयाबा जोंनो थौदो। Shut up. What's a sexy यार? वाव, रागायाबो खराथार। बिनि आइथिं, बिनि खानाय, बिनि जानजि। Really, so hot यार।
guys. What's up? Who are you, man? I like also friend. Cigarette? Thanks. ओरैनो सिख्ला जंखायनानै एदावनानै मोजां मोनोना? या हेबिटानो जाबायना जोंना सोब हेबिट सिख्ला नुबानो नाइस obviously एक मिनिट आगोलनिफ्रायनो न बेनो जोंनि नेचार गुड You will finish your nature. Otherwise, I will finish you. Okay? Hey! दिनैनिफ्राय सिख्ला आरो जंखायला Good boys. जंखायलालै एदावला It's a bad habit. Smoking is injurious to health. By the way, I'm Ziri. Summer vacationआव बेरायनो फैदोंमोन. Oh, nice holiday. Enjoy it. Really? Your sweet name, please? Myself, GK. I mean, Abir Goyari. Behind है hotel आओ. Hotel? Nice. बस यूं ही रहता हूँ बाद में मिलते हैं अभी चलता हूँ कहाँ? काम है थोड़ा सा फिर कब मिलेंगे? कल शाम को होटल में आना जरूर Hey, nice to meet you. Okay, bye. Hi guys, where's the Black River? Down that way? My name's Dallas. over there. Over there? Yeah, you will come. बेवहाय फरेनार्सफोरा फैबाय थायो नामा? औ फैबाय थायो मैया सासे सेंग्रा लोगो मोनदोंमोन आं. सेंग्रा What happened? मा जानाय माने मा जानाय बुङा मानो? मा जानाय माने मा मुं होनदोंमोनलाय जिके No. केके No. Oh. Kabir. Yes, Kabir. साला हारामि What?
How can you say harami? साला बियो आंनि फ्रेन्डसो Oh, बुहुत मोजां सेंग्रा बियो आरो मालदारबो बुहुत फ्रि माइन्डनि सेंग्रा बियो नाइस हा देन लोगोथ' हमफानांगोन बेखौ मैया सासे सिख्ला लोगो मोनदोंमोन बहा ओइ इफोरावनो बिनिफ्राय She was so beauty यार so sweet बिनिफ्राय आगोलनि सासेयालाय है बिसो आंखौ मोजां मोनो आंथ' मोनाना जास्ट माय फ्रेन्ड जायखौ नों मोजां मोनो अनो बिखौसो नों लानांगौ होमबा आंबो दिनैनिफ्राय अनगोन फोथायगोन होमबानिया बेबो आंखौ मोजां मोनगोन ना Am I right? Hey, नोंजोंलाय सोर हानोलै Yes, because I am genius. चलो, आज बिल मैं दूंगा. पैसे जाकर. Hi guys. Hi. What's up? Monday. Hey Kabir. How are you? Fine. He's the man now. Oh yeah? Yeah, I knew it. What? By the way, they are my friends. Hello. Nice to meet you. Hello. Okay. Let's do something. Okay. No, Kabir. It's an photo there. What? बहुत सम जाबाय. Next time, okay? Uncle आबो नेबाय थागोन. Okay. Okay then. Siri, जा क्लासाव थांसै. Bye. Hemon, Siriया नोंनि फ्रेन्ड ना गार्लफ्रेन्ड? Are you joking? No, seriously asking. No, she is only friend. Right. You like her? But not love, okay? Joker. Hello. Hello के बच्चे. Where are you? दङ आरो मानोमोन? मानो माने मोनसे बाथ्रा बुंनो होनना सानदोंमोन. मा बाथ्रा? खोनासंनाय यार. आदि. Where are you? Okay, bye. Hello. Hey. Hi Ziri. Oh, hi. You? Yeah, I am. What are you doing here? मा खालामनो? बिसोर सानैबोथ' क्लासाव थांबाय. बेखायनो आंबो बेरायनो फैदों. Oh, हामदो दे. मानो? मानो माने आहाबो रावबो लोगो गैयाना. बेनिखायनो नोंजोंनो बेरायनोसै. Nice job. शर्मा को घेरा वाह बहा थांनाय जिरि माने एसे गोबाव बेरायनो थांदोंमोन आंकोल बेयावनो सासे फ्रेन्डखौ लोगो मोननानै गोबाव जादों सोर लोगो लोगोआ सोर जानो आरो कबिर नङाथ' औ बियो That's a good boy nice guy जों गैखाय बिसिसो बेरायबाय नोङो नङा बेखौ लामायावसो लोगो मोनदोंमोन Yeah, I know it. What do you think about me? No, nothing. You are wrong, Himon. आंखौ बिदि दासान. Go. Don't think about me. मा जादों?
मानो बिदि बुंखो नों? मा जादों नोंस्रा? छि! मा बुंखो आंलाय? It's not a joke. You know? Don't say anything, okay? Don't say anything. Salah. Maafin Nang? Looking at me. एक मिनट हाँ एक मिनट बस बढ़िया आंनि आबिरखौ लोगो मोननानै आंथ' बिनि लाबाव बांसिनसो जाबाय मा जाखो माने एक्साइटमेंट यार ओहो दीवाना बन गया यस माय डियर फ्रेंड अब क्या करे मा खालामनांगौ दा आं मा मिथिगौ नोंसोर लाबनि गुरु आइडिया व्हाट लेट्स डू समथिंग यार कम Hi guys, नोंसोर मा खालामदों हो? What's up, man? नोंसोर माबायदि लोगो हो? बन्दनि समावबो आंखौ बेरायनो लाङा? सोरो दे दिनै थांनो नों
a beautiful place. Really, nice place. My pleasure. Shut up. My pleasure. Hello, Kabir. Yeah, Monday. Don't be say Monday, yaar. Because I don't like this name. Okay, Baba. Now where are you? We are now in journey. अरे आंखौ मानो लिङा जानाय लोंनाय गारि सारि एवरीथिं होगौमोन आं Sorry यार मानो फन खालामामोन सॉरी के बच्चे सुन इज देयर जेरी औ दङ मानोमोन देनाया निहिदियाथ' देना Dunga. A first promise me. Promise? What promise? That's you. Don't be say Monday. Okay, Baba, full promise. So That's a good boy. Come on. Oh, honey, wrong. Ziri, ne Kabir phone. Yeah, Kabir. Hey, Jerry. नोंजों रायलायनायाव एसेबां खस्थ' होदोंसै सोर Hey, माबाया मान्दिया Oh. मा सरि जालायखो गासै समानो प्रमिस लादोंमोन आं बेखौ मान्दि होनना बुंदोंमोन मानो फन हरदोंमोन बुंलाय I want to meet you. Will you have time, please? नाङा Kabir. Not today. Tomorrow, okay? Okay. Thank you. Bye. Okay, bye then. Hari, नोंसोरथ' मिउजिक सोलोंगासिनो कुछ गाना
हेलौ हेलौ चौधुरि नामा? औ हादोर औ आंनो। माब्रै दङ? मोजां गासिबो मोजां। गथ'फ्रा माब्रै दङ? जेबो डिस्टार्ब गैयाथ'? गैया गासिबो न'नि बायदिसो ना। आच्छा नोंथांनि खबरालाय? दङ आंबो बिब्दिनो मोजां। जिरिखौ गोसोखांगासिनो दं। बेनिखायनो खेबसे रायलायनो सानदोंमोन आं। दङ रायलायनोबा लेंहरनो आं। जिरि जिरि नै नोंदाया फन खालामदों रायलायफै। हेलौ आदा? ओइ डियार मा खालामदों? ओरैनो दङ मोजां। जेरावबो बेरायनो थाङाखै नामा? सानफ्रोमबो थांगासिनो बेनिखायनो दिनै थाङाखै। मानो बेरायनो थांनाय मानसियानो बेराया होमबा? गोसोखौ मानोबा गिलिर मोनदों आं। जिरि मोजाङै दङ ना नोंसोर? बाजैयालाय आदा? रायलायगौमोन आं। जोंबो गोसोखांबाय थायोना नोंखौ। जि सुदों बियो उनाव रायलायनो हासिगोन। नोंसोर माब्ला फैगोन आदा जोंखौ लांनो? आं न'आव थांनो लुबैसोगारबाय। थांगोन दे साननैसो उनाव। एसे बेरायबावदो। नोंनिया लोगोआलाय? मिउजिक क्लासाव थांदों बियो। दे होमबालाय दोनथ'नोसै। मिस इउ आदा। टेक केयार मिस इउ टु। बाय। ओइ जिरि मा जिरायदों नों हारसिङै सिरि सिरिनो? ओरैनो। माबाफोर जादों नामा? जायाखै। होनबालाय माथो सिरि सिरि जिरायबायदों? न'खौ गोसोखांहरदों आदा बाजैमोनखौ। थोद जाम्बि सानैयावनो बिदि जायो। बेरायनो फैनाया थौ बेरायना फैनि। आंबो दिनै क्लासाव थाङा। आङो थांनो गोसो गैया दिनै। आं जेबो मिथिया थां ओंखारना फै। आं नेगासिनो दं। माबा थांनो गोसो गैया होनबाबो थांदो ना। होनबा बाथ्राया बिदिसो जाबाय। वेल कबीर आंथ' नोंखौ आगोलावनो बुंखादोंमोन जायखौ नों सैथो गोसोजों मोजां मोनगोन बेखौसो नों नाजावनांगोन। नाथाय बाट एसेबां मोजां मोननानैबो But she loves somebody. Why don't you understand? Then what shall I do? Huh? You can do, I believe. नोंनि मोजां मोननाया थारबोला नों देरहाथारगोन। बिनि गोसोआव जुदि इसेब्लाबो नोंनि फारसे साननाय दंब्ला नों बिनि गोसोखौ देरहाथारनो हागोन। But how? At first you make a friendship with her. Interested her. बिनि उनाव नोंनि खोथासै। Oh, you. Thank you, brother. बस, go. बहा फैदोंलै नोंसोरो? हेमन क्लासा एसेबां थाब जोब्बाय दिनै। क्लास खालामनो गोसो गैयालै दिनै। न'खौ गोसोखांनानै गोसोखौ गाज्रि मोनदों बेखायनो बेरायफैदों नङासै? थांफिनसै थौदो। बहा? न'आव। थौदो बिदिब्ला। As you wish.
नोंसोर सिख्लाफोरा आरो जेबो खामानि गैला नामा बुरि जा सिख्ला जा खालि पार्लारल' बिदि स्कुलाव दा एन्सार खालाम मिथिबाय जिन्सफोरनाबो ओंखारदों पार्लार खारखा मा जाखो जिए खानायनि स्टाइल सि आरो लंपेन्टआथ' खिथु नुजालायनायसो सरि बाथ्राया खालामनांगौ ना अके टपिकखौ चेन्ज खालामदो दानिया अके कबिर आइ लाभ इउ जाम्बि जायाखैथ' नोङो नो कबिर सिरियासलि बास कबिर आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आरो जाय नोंखौ बांसिन मोजां मोनो बेखौसो नाजाव कबिर नोंलाय नोंनानावखौ माब्ला लायनो सानखो लायनाया लायगोन र' साननैसो थाबावथो माबा बे गैयिनिफ्राय न'खौनो दरसिसो मोनबायहाय आं साननैसोआवनो उनाव हाबा हरब्लालाय बेफोर उननि खोथा हरलाय फनखौ आं रायलायहरनि नोंबोदि हेलौ आदा जिरिया दङ ना गैया माथो बेरायनो थांदों हेमनालाय बेबो क्लासाव थांदों ए बिसोर फैबा फन खालामनो होदे आदा जिरि गैयिनिफ्राय माबा न'खौनो लांदांसो मोनबाय आं दे जागोन बिसोरखौ आं फैब्ला फन खालामनो होथारगोन दे होमबा दोनथ'नि दे होमब्लालाय मा जाखो बेरायनो थांदोंनो दे होमबालाय ओंखामखौनो खुरैदो नोंनिया बे जानायानोल'सै जिरि आइम सरि जिरि प्लिज वेट मानो नोंसोर बायदि सेंग्राफोरा सिख्ला नुबानो उन नोंनि एन्सारखौथ' नों मोनखाबाय आरो मा नांबावगौ से बाथ्राया बिदि नङा जिरि ट्राइ टु आन्डारस्टेन्ड मी होनबालाय माथो बाथ्रा थाबावनो दाखालि आं जा बुंबाय एक्चुअलि बेनो आंनि गोरोन्थि आं नोंनि फारसे जेबो सानना नायाखैमोन आरो आं गावखौनो हमथाहैनो थाखायनो दिनै नोंनि सिगाङाव लाजिनो गोनां जाबाय दाखालिनि दायनि थाखायनो आं दिनै नोंनि सिगाङाव लाजिनो गोनां जाबाय जोब्बायबा थांसै आं थांनाय फावैनो आंनि मोनसे खामानि मावलांना जिरि माबार बुंदो मा खामानि A cup of coffee please with me लाजिया नों अरे कफि लोंनायालाय मा लाजिनांगो वेल कफि नङाबा टि नो वे ओके देन a glass of water please फाग्ला जादों नामा नों फाग्ला दिनैनिफ्राय लोगोबो हमला मोननायबो नंला for last time please trust me आं सा लोङा thank you होमबा दै लों shut up दै गिलाससे लोंनायावनो एसेबां बुरखायनांगौ नोंखौ गाङाबा लोङो नामा लोंनाङा कपरेट' खालाम नों बेलेग टेबोलाव ज' आं बेलेग टेबोलाव जगोन अके ट्रास्ट मी प्लिज मानो फैखो बेवहाय प्रमिस इज प्रमिस ओके because I trust you थेंक्स
नों जेसेबांनो सेराव फैगोन आं नोंखौ बावनो एसेबांनो गोब्राब जागोन होनबा दा बावगारसै What? Yeah, but not with love. As a friend, okay? But why? Because I trust you. Now you say, trust me. Yeah, trust me. नाथाय आरो मोनसे प्रमिस खालामबाव मा? नों आंखौ माब्लाबाबो प्रप'ज होआ होननानै promise me. Yeah, promise. For why? Trust me. हेमन बाय फैनानै माबोरै मोनदों जायगाफोरा I mean how feels you नाइस प्लेस बेनिफ्राय बेयाव फैनानै एसे गोरोन्थिबो जादों नामा What's wrong what do you mean बे साननैसोआव जिरिखौ एसे नोजोर खालामदों ना नों हा मा जादों something his sensor What do you mean to say बियो सोरजोंबा बेरायो जायो लोङो आरो जों गैयाबा बेजोंनो थायो नङासै नों मा बुंनो नागिरदों Cool yeah cool she loves somebody सानफ्रामबो लोगोआवनो थाङो बेरायनो थाङो नङा ना Who's the guy Well you know him Who's the guy कबीर आरो सोरबाव Bastard आप लगेगा सबका जिरि हा बहाथो थांखो जिरि गैया अबावबा बेरायनो थांदों हा मानोमोन जेबो नङा बाबा हा हाखु दाखु अबावहाय थांबावलायखो I just come बाबा जिरि नोंसोर न'आव माब्ला थांगोन After 3 days. सानथामनि उनाव जों न'आव थांफिनगोन नों मानो गोमोदों सानथामसो उनाव औ सानथामनि उनाव जों न'आव थांगोन नों मानो गोमोदों नङा थेवबो गोसोखौ एसे लोरबां मोनदों मानो आं थांसिगोनखाय नामा से आं सोंनो नाङामोन साला गोसोआसो Break Kabir, you promise me. No, Jiri. Trust me. Kali, trust me. Oh, fede. No, thanks. हेमन मा जादों May I? हारे गावनि न'आवनो हाबनो पारमिसन नांगौ नामा फै जिरायफै Thanks. मा जादों माबा प्रब्लेम जादों नामा जायाखै जेबो सिरि नों दिनै अबाव थां बेरायनो सोरजों I mean बबेयाव सोरजों जाबावनो कबिरजों हरैजाय मा जायगा होनोमोनथाय बावबायसो आं बाय द वे माबाफोर प्रब्लेम जादों नामा जायाखै आंखोला माबा बुंदों नामा बुङाखै जेबो बुङाखै I am sorry हेल'
आं बोरै फोरमायनो आंदि बुंनो सानब्लाबो माथो बुंनो सानखो सम्बर माथो सानबावनो फिसा फिसौ जेंना थायोना बेफोरनि सलुसनखौनो सानदों आं जेंना माबायदि जेंना कभिडनि ना जिरिनि कभिडआबो नङा जिरियाबो नङा आइ नो एभ्रिथिं आं नोंखौ मैयाबो बुंखादों नाथाय जिरिया एसे बांद्रायबाय नामा बेखायनो नों फैनायनि उनावबो मैया कभिडआ जिरिनो फन हरदोंमोन बहुद गोबाव रायलायदों मा जादों माबा मादोंबा जों बेवहाय दं आरो हरै नाहर हरै बिसोर दं साला कबिर एक्चुअली आं नोंसिनि न'खरनि सोमोन्दै दिनैसिमबो मिथिया आंनि फेमिलिया जोबोद दुखु गोनां आफाया पेरालाइसिस आरो आइया टिचार आरो आं आफानि बिजनेसखौ सालायगासिनो What's wrong with you, man? What's wrong? मा जादों नोंसोरहा नों जेबो मिथिया थां नोङो दानिया बुं सोर बुंनाय नोंखो अके हेमना बुंदों मा हेमना मा बुंदों जिरिजों नोंजों मोजां मोनलायो होननानै That's right बहा दङ हेमना हेमना बहा दङ फै दानिया फै आइदि मा जाखोब्रा ओइ फिसा बुं मानो बिदि खालामनाय नोङो आं जेबो खालामाखैलै जेबो खालामाखै मानो बिदि बुङा नोङो मानो बिदि बुङा आं बुङाखै लाइटार दङ नामा I don't know how to believe somebody who I love everybody to whom I love because you love somebody that city is not it बेवहाय नोंसोरा मा जाखो जिरिखौ मोजां मोनो नोंसोरो आरो बदनाम आरो आंखो सालाफोर ओइ ओरै फै सत I'm sorry, Kabir. I'm sorry.
सालो दोस्ती के नाम पर तुम सब ठप्पा हो यार सॉरी हाँ एक्चुअली आं जिरिखौ फार्स्ट प्रपोज होदोंमोन नाथाय आं केन्सेल दा नोंसोरसो आं जिरिनो गासैखौबो खोन्थाजोबगोन बाखि जिरिनि सायावसो जागोन बहुत बुरा हुआ यार जो ना सोचा था वही हुआ बहुत बुरा हुआ अब क्या कर सकते हैं I don't know that what's going on Oh God, बहुत गिदिर गोरोन्थि जानांबाय हे बसाय आं गासैबो नोंनि सायावनो हगारजोब्बाय बेसेबा गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय मोनथिया हसिया गोरोन्थि मावफ्लांबाय आं जोबोर गेदेर गोरोन्थि बयबो सिरि जे दिनै आंखौ रावबो राव होआ नामा जा खोथादों बुंदोब्रा I have to go बा दिनै दानो थांनो नामा इसेबां आर्जेन्टथार ना अरे बाबा फंस गए यार मा इसेबां मोजां मोनो नोंसोर आंखौ बा नों मोजां मोनो आंखौ गोसोजों गोसो इसेबां मोजां मोनो ना आंखौ नाथाय नोंनि गोसोआव दि इसेबां मैला दं आं दिनैसो मिन्थिदों दानिफ्रायनो इसेबां सन्देह खालामो होनबाथ' उनावबो दंबावोसो इसेबां गाज्रि नोंनि गोसोआ शी पटाखा है यार ये तो आरो नों मोजां मोननो फैदों साहसानो गैया गोसोआव मालायनि खोथाजों सोलिग्रा उफ नोंखौ मा बुंनो कबिरखौ नाय मर गई यार अब तो फोड़ने का टाइम है दिलदारा बिदिखौसो बुङो प्रप'ज होदोंमोन बियो आंनो नाथाय आंसो माना खालामदों आंजों माना खालामजानायनि उनावबो आंजों लोगो जानानै बियो बेसे हेल्प खालामबावदों That's a lover ओए उठा रहे हो या गिरा रहे हो हाँ पागल हो गया क्या I have to say you something I have to go हाँ कबीर ओरै फै जिराय फै अरे देवा बुंदो दानिया मा खोथा I love you कबीर
I really love you. What? Please, Kabir, say I love you. No. Ma? Mana bukan nang? Please, Kabir, say something. No. Mana Kabir? Why? Because you promised me, and I promise you. I promise you. What? Remember that? You promised me. I can propose to you. Are you man? सब कुछ मैं तोड़ दूँ. And say I love you. Okay, Baba. I love you. I really love you. जेराव गोसोखाङो गोहोमै थाद'यो फारनै आखाइ फोलाव हरो नोंखौ बिलिरनो नोंनि फंसे खोथा दिनै आंनि बिखा खामहोदों एसे सेराव थायोब्ला एसे बिलिरोब्ला गोजांस्रिउ मोनो मोनथिना मोनला गोसोआव जाखाङोल' जोमै बायदि बिरलाङोल' नोंनि सेराव जाने जा हेलादो आंनि
गोसोनि सिङाव दं इसे मिजिं लानानै आं नोंखौ आरज गाबै मोनदों हारे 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 रामा गोसो हमथा हमथा थायो आं दाना फै नेवसिलांनो गासै बादा सिमा सानैजों हारे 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 रामा गोसो हमथा हमथा थायो आं दाना फै नेवसिलांनो गासै बादा सिमा सानैजों